हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ब्लॉग गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दा दुब्लियाव दंफैयो। दिनै ब्लगा जाबाय हासार सारनोसै आरो हासार सारनाय टाइम जाबाय नालाय लोगोफोर नैलाय खोथिया थिलियाव दंफैयो आङो। ओमफ्राय भिडिअ लाबोनो साननानै दंमोन आङो, मोनसेबो भिडिअ लाबोनो हायाखिसै आरो आङो। बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। दा दैयाबो हाबबाय नालाय, ओमफ्राय दा हासार सारनोसै आरो जाबायानो हासार सारनाय टाइम। ओमफ्राय दैया हाबजोब्बाय नालाय हासार सारनोसै आरो आङो। हासार लाबोखाबाय, दैया हाबजोब्बाय। मोसौफोरानो डिस्टार्ब खालामोलै, नै दाबो खाजोबाखै नुवाखैना बै मोसौ दंजोबना बैयो ओइलाय मोसौआ। मा बुंनो गामिनि मानसिफोरखौलाय, जेबो मोजां नङा। मालाय बेरा होदों नालाय सिन्था गैया। आंना गोजान जाबाय नालाय न'आ, ओंखायनो थारुआ लाबोनो हायाखिसै, बेनिखायनो खुला फोनांबाय। होमबा नायबाय थादो लोगोफोर, फिसा भिडिअ लाबोयो आरो आं नोंथांमोननिसिम। अननानै नायलांबाय थादो जोबजासिम। हासार सारनायखौ बारा गोलाव लाला भिडिअखौ। दायो मनायाव दिन्दों, बे मनायावनो दं हासारा। DP जों इउरिया लाबोदों आरो आङो, बेखौ मिक्स खालामनानै। नै मोसौफोरा नुवाखै जाजोब्बाय लोगोफोर। नैलाय दासो बै मानैया फैदोंमोन, लोगो मोनफैनायखायसो, नङाबाथ' हख्लायजोब्बायमोन बेखौ। मा बुंनो गामिनि मानसिफोरखौ, दासिमबो मोसौखौनो खानो रोङा, गियान गैया खानोबो। बुंबाबो दाय, थेनायानो जायाखिसैलै। बेजों दै थांगासिनो दं, आजा थेनायानो जायाखिसै। नै दैया रानगोन बायदिबा गब्लंदोंथ' आरो मोजां नारनाय जायाखिसै, बोहैगासिनो दं। होथे ओइलाय हालुद्राजों, ओइलाय हालुद्रा बैजा दं। नैलै नोंनि खिथाव दं गिदिरनो ओइलाय। जोंबो हासारानि लाबोबाय, बेयाव मिक्स खालामसै आरो DP जों फोनायाव। DP आ खम जादों एसे, ओंखायनो एसे लाबोबावबाय, होनोसै मिक्स खालामनानै। Kita label samsi.
सारखांबाय लोगोफोर